आथिखालाव जोंनि बर' समाजनि बांसिन आइजोफ्रा लाख लाख रांखावरि लाक्जारि गारि लुबैनानै खारफालाङो। मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो। थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरो। माखासे लाइमोन सिख्ला गथ'फ्राबो हिनजाव गोनांखाबाबो लाख लाख थाखा फैसा गोनां हौवाजों खारफायो। आरो बिनि अनगायैबो मा नुबावो दानिया सिख्लासा गथ'खौबो सासे हिनजाव गोनांखा हौवाजों खारफालाङो। बिनि आन्दावबो बेनो दं। एखेयानो। जोंनि साननाय हनायफ्रा माने गारि गंसे नांगौ, बिल्डिं नांगौ, ज' देलायनो थाखा फैसा नांगौ, ओरै बेरायनो नांगौ। जायनि थाखाय जों माबाखौ सिख्लासा हिनजावफोरखौ गासिबो बुङाखै आरोखि। जायफ्रा थांबाय बैसोरबो बे सानस्रिजोंनो बोरायब्लाबो थाखा फैसाखौनो नोजोर होनानै थांनाय बायदि नुहुरो आरो। जोंनि सुबुंफ्रा धोरोमनिफ्राय लासै लासै गोमालांनो हमबाय। नाथाय बेफोर गोख्रों गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बर' सावथुननि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा-मोगि लानाय आयदायाव बुंथिदों। बिथां फैलाजे बरगयारिया आथिखालाव जाफ्लेबाय थानाय गुबुननि हिनजावा गुबुननि हौवाजों खारनाय थासारिनि सायाव गोख्रों रावजों बुंथिदों। बिथाङा बुंदोंदि आथिखालाव गामिनि दैदेनगिरि आरो गामिनि फोरोंगिरिफोरनि सायाव रावबो सुबुङानो फोथायला आरो मानिला। जोंनि समाजाव धोरोमारि सानस्रि, धोरोमारि गियाना गैला जालांबाय। जोंनि सुबुंफ्रा धोरोमजोंनो सोमोन्दो लाखियाब्ला अब्ला बियो आवसारि जाखागोन। बेनिखायनो जों जेसेबां हायो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनांगोन होननानै बुंथिदों बिथां फैलाजे बरगयारिया। आरोबाव बिथाङा बुंबावदोंदि सुबुंफोरनि गोसोआव लाक्जारि साननायाबो गुबुनजों खारफालांनाय लामाथिं आगान सुरहोयो। आथिखालाव बांसिन आइजोफ्रानो गावनि फिसायनिख्रुइ बांसिन थाखा फैसा, लाक्जारि गारि आरो गिदिर गिदिर बिल्डिं लुबैनानै खारफालाङो। लोगोसे उन्दै सिख्लाफ्राबो हाबा जाखांनाय हौवाबाबो थाखा फैसा गोनां नुबानो खारफालाङो होनना गोख्रों रावजों बुंदों बिथां फैलाजे बरगयारिया। बर' हारिया जेसेबां दिनसिम थागोन, बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङा बे माहारि बादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय नाजागोन बा माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय गावबा गावनि दायित्वखौ पालन खालामदों बा खालामगोन होननानै आं सानो। दा जोंनाव थुनलाइ आफाद दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद दं, जोंहा बर' हारिमु आफाद दङ। बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि थांनानै रायजो राजाफोरजों रायज्लायहैबाय थादों। बर' थुनलाइ आफादा रायज्लायबाय थादों। बर' हारिमु आफादा बर' हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय, बर' हारिमुखौ फेहेरनांगौनि थाखाय, फोजौनांगौनि थाखाय खामानि मावबाय थादों। थ' आङो सानदों बेफोर आफादफ्रा जेब्लासिम थागोन जोंनि बर'फोरनि जे माहारियारि बाद बियो जेब्लायबो थांनानै थागोन। खिन्थु एखनब्ला समाव जुदि जोङो जोंनि बर' माहारियारि बादखौ जुदि जों पलिटिक्सजों जुदि सरजाबफायोब्ला निस्सय जोंनि गेजेराव माने माखासे बेले बेजेया सोमजिगोन आं सानहरो आरोखि। दा जियानो जा जों जाथि हिसाबै थांनानै थानोबाथ' जोंनि मोनफ्रोमबो बिथिङा जेब्लायबो थांनानै थानांगोन, हमथाना लाखिनो हानांगोन। हारिमुनिफ्राय, धोरोमनिफ्राय, गाननाय जोमनायनिफ्राय, जानाय लोंनायनिफ्राय, मिडियामनिफ्राय, थुनलाइनिफ्राय मोनफ्रोमबो बिथिंखौनो जोङो हमथाना लाखिनांगोन आरो बेखौ जोङो फोसावनो नांगोन। जिहेतु जाफ्लेबाय थानाय समाजारि बिजोङाव गोसारनाय बे बाथ्राखौ नोंथांनाव सोंनो लुबैदों। बेबो जिहेतु माहारि बादाव थामहिनबा जोंनि ससाइटियाव जे बे जों कन्टिनिउखौनो बुंनांगोन एज ए उइकआव, सप्तायाव बा सानसे साननैनि गेजेरावनो जे समाजारि बिजोङाव जों नुनो मोनो जे बर' आइजो खारनाय, गुबुनाव दैखारलांनाय, सोरनिबा फिसा थाखानाय, हिन्जाव गोमानाय। दा बेफोर जोंनियावबो नैबे जोंनि निउस चेनेलावबो बेवहायबो गोबां बेफोरबायदिनो जोंनाव फैयो निउस। दा बे बिथिङाव मानि थाखाय बे गले गले बेफोर जाबाय थादों? बबेबा नङा बबेबा मोनसेयाव बर' हारिया बेजों लासिं सिं जानांदों नामा? मा बुङो बे सायाव? आं दहाय बुंदोंमोन जोंनि गामियाव समाजारि जि बन्धन, जि माबा बेखौ मा होनना बुङो, समाजनि जिथु माबा नेमखान्थि, बे नेमखान्थिया गैया जालांदों। आरो गैया जानायनि जाहोना बेनो दिनै गामिनि दैदेनगिरिखौ रावबो मानिला। गामिनि सोरबा फोरोंगिरिखौ बे फोरोंगिरि होननानै बेनि सायाव मानिनाय गैला आरो फोथायनाय गैला। थ' मोनसे समावहाय बेबायदि सोरबा आइजोआ अजोंबा खारदों
खारनायाथ' खोब गिदिरबाव सोरबा माने आइजोआ माबा ओरै माबा एसे माबा खोनादों होनबा बेखौ बैकट खालामना दोनदों दा दिनैनि दिनाव कमप्लिटलि बियो जोंनि समाजनिफ्राय गामियारि ओनसोलनिफ्राय गोमालांबाय आरोखि नाम्बार 1 दा बिनि थाखाय बेबायदि दाय मावनो बेबायदि गोरोन्थिखौ मावनो जों गिलिया नाम्बार 2 थारमाने आं लेक्सार होबाबो बुङो जोंनि मानसिफ्रा धोरोमनिफ्राय लासै लासै दोरोदलांबाय थादों स्पेसियेलि जोंनि लाइमोनफ्रा दिनै लाइमोन गाबोन बियो बिमा जागोन बिफा जागोन जाहैया होमबा बेनो बिफा जागोन गाबोन बिफा जाहैगोन थ' लासै लासै जोंनि धोरोमारि सान्थौ धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैला जालांबाय थ' धोरोमारि सानस्रि धोरोमारि गियाना गैया माने बेखौ अगियान होननानै बुङो धोरोमनि ओंथियानो जाहैबाय गियान धोरोम फालिनानै जाय गियान मोननो हादों बेखौनो इसोरखौ मोननो हानाय होननानै बुंदों थ' जोंनि लाइमोनफ्रा जोंनि बिहामजोफ्रा जोंनि बिफाफ्रा जुदि दिनैनि दिनावहाय जेबो जुदि धोरोमजोंनो जुदि सोमोन्दो लाखियाब्ला थ' बियो आवसारि जाखागोन बे मोनसे आवसारि जाखागोन दिनै बेनो जादों आरोखि दा ओंखायनो आं नैबेखौ बुंगोन थ' जोङो जेसेबां हायो जोंनि लाइमोनफोरखौ धोरोमजों जोङो सोमोन्दो लाखिहोनांगौ दा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव दङ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादावबो दङ लाइमोन आफाद बाथौआरि गौथुमावबो दङ लाइमोन आफाद बे लाइमोन आफाद बाथौ गौथुमनि गेजेरजों जों साफ्रोमबो लाइमोनफोरखौ जुदि बे बाथौजों बा बै ब्रह्मजों इसोर सिबिनायनि मुङाव जों जुदि सोमोन्दो लाखिहोनो हायोब्ला निस्सय बिसोरनियाव इसोरनि बे गियाना धोरोमनि मोनसे गियाना फैनाय लोगो लोगो बिसोर माने समाजनि जिथु बन्धन समाजनि जिथु सिमा बे सिमाखौ माने बारनो गिगोन आरोखि दा ओंखायनो जोंनाव दिनै धोरोमजोंबो सोमोन्दो गैला दिनै गोबां लाइमोनफ्रा गोबां आइजोफ्रा बेबायदिनो गामियावबो बेबायदि नेमखान्थि गैला नोंनि हिन्जावा सोरजों खारदों जोंहालाय मा गोदों गोलैदों आं सोरनि हिन्जावखौ लाना खारबोदों बेजोंलाय जोंहालाय मा सोमोन्दो दं नङा होमबा दिनै बेबायदि जादों दा बे बुस्थुआ जोंनिफ्राय जोबनांगोन जोङो जोंनि गामिफ्राव बेबायदि नेमखान्थिफोरखौ दानानै लाफिननो हानांगोन आरो जोङो जेसेबां हायो उन्दैनिफ्रायनो जुदि सोरबा बिमा बिफा दङब्ला होनबाय उन्दैनिफ्रायनो बै गथ'फोरखौ धोरोमारि सानस्रि धोरोमनि गियानफोरखौ होनो नाजानांगोन अब्लासो बे लासै लासै जोबलांगोन थ' आरो बिनि अनगायैबो दिनै जोंनि जिहेथु माने लाक्जारियास माने मेटेरियेलिस्टिक जिथु सानस्रि आध्यात्मिक स्पिरिचुवेल बे सानस्रिनि उनख्रुइ बांसिन जोंना लाक्जारियास मोनसे जिथु गोसो साननाय बे मेलेम ब्रेन बेबो जोंखौ माने बेबायदि लामाथिं थांनो बायध' खालामदों आंथ' दिनैनि दिनाव होनबाय सासे लाइमोना दे गावनि फिसायखौ गारनानै खारदों बिनि गुदिखौ नागिरब्ला खालि नैबेल' थ' बियो एसे माने गावनिख्रुइ माने फिसायनिख्रुइ एसे माबासिनाव जाय माने गारियाव थिखांनानै फिदिंनो हायो जायहा थाखा फैसा दं जाय माने ओरै गोदान बोथोरनि बैसागोनि मागोनि ओरै बेरायहैनो लाङो जायनाखि मास मोनसेयाव 5,000 6,000 थाखा बिउटि पार्लाराव थांनायनि फैसा हरनो हायो थ' बेबायदि फिसाय नागिरनानै थांदों ओरै साइसखौ नुयो आरोखि नायोबाथाय मेक्सिमामखौनो आरोखि मेक्सिमामखौनो आरो बिनि अनगायैबो मा नुबावो दानिया सिख्लासा गथ'खौबो सासे हिन्जाव गोनांखा हौवाजों खारफालांनाय नुयो दा बिनि आन्दावबो बेनो दङ एखेयानो लाक्जारियास जोंनि साननाय हनायफ्रा माने गारि गंसे नांगौ बिल्डिं नांगौ ज' देलायनो थाखा फैसा नांगौ ओरै बेरायनो नांगौ जायनि थाखाय जोङो माबाखौबो सिख्लासा हिन्जावफोरखौबो गासिखौबो बुङाखै आरोखि जायफ्रा थांबाय बैसोरबो बे सानस्रिजोंनो बोरायब्लाबो थाखा फैसाखौनो नोजोर होनानै थांनाय बायदि नुहुरो आरो